गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव साननैनि हाबाफारिजों दिनै आरो गाबोन जों खुंनो थांगासिनो आरो बिनि जि गुबै उद्देश्य जोंनि हारिमु जोंनि राव आरो थुनलाइ जोंनि सोलोंथाइ विश्वनि मानसिया भारतनि सुबुङा मिथिनांगौ आरो मोजाङै मिथिनांगौ बे मोनसे जारिमिनारि हाबाफारि गिबि खेबनि थाखाय जों खुंदों आरो बे गिबि खेबनि बड'लेण्ड महोत्सवआव भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा दिनै 6:30 बाहागो लागोन। बिथांनि गोथार आखाइजों बड'लेण्ड महोत्सवनि जागायजेननाया आरम्भ जागोन आरो गाबोन जोंहा बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसननाय सान बेयाव कालचारेल रेलि जागोन, सोलोंथाइनि सायाव सावरायनाय जागोन, बिनि उनाव टुरिज्म कालचारनि सायाव सावरायनाय जागोन, मोनाबिलियाव हारिमु बिलिफां, धर्मेन्द्र प्रधान सोलोंथाइ मन्थ्रि, डनार मन्थ्रि ज्योतिरादित्य सिन्धिया आरो ट्राइबेल मन्थ्रि जुवेल ओराम बिथांमोना बाहागो लागोन। बे मोनसे मेगा इभेन्ट बड'फानि जि आदर्श बड'फानि जि गेरेमसा माहारि गायसननायनि मोनसे खोन्दो आरो मोनसे चेप्टार हिसाबै बड'लेण्ड महोत्सवनि गेजेरजों नेशनेल आरो इन्टारनेशनेल बर'फोरखौ लानानै जि मोनसे साननाय गाज्रि मोनसे जेब्लायबो जोंखौ नोजोरजों नायो बेखौ जों ट्रान्सफर्म खालामनानै बर' हारिखौ एस्टाब्लिश खालामनानै नेशनेल आरो इन्टारनेशनेल एटेनसन द्र होनायानो बेबो हारिमु सान्थि आरो राव थुनलाइनि गेजेरजों बेनो बे महोत्सवनि गुबै थांखि। ट्रेनजों फैनायफोरा गोबां खस्थ' बिथांमोननि थाखाय नैबे समाव जोंनि जायफोरा ट्रेनजों फैदों स्पेशल ट्रेनखौ जोङो बेखायनो लानाय जादोंमोन जे जेंना गैयाजासे जाहाथे सफैनो हायो। गुबुन फारसेथिं ट्रेन मोननो थाखायबो जोङो 8 तारिख 12 तारिखनि फुंनि 8टा बाजियाव ट्रेना स्टार्ट जानांगौ, 11 तारिखनि हरनि 11टा बाजियावसो ट्रेना कनफार्म जादों। स्पेशल ट्रेन होनायखौ रेलवे बर्डआ बन्द खालामदोंमोन फुजा फेस्टिभेलनि थाखाय, किन्तु रेल मन्थ्रिजों रायलायनानैसो जोङो गंनै स्पेशल ट्रेन मोन्दों। जिहेतु प्रधान मन्थ्रिनि हाबाफारि 5000 मानसिया बेयाव बाहागो लागोन, बेखायनो जों स्पेशल ट्रेन बानायदों। गोबां बेयाव खरसानि बाथ्रा दङ, थेवबो जोंनि ट्रेनाव गोबां सुबुं गाखोनायनि थाखाय जेराव पेन्ट्रिनिबो बेयाव बेबस्था गैया, खारन स्पेशल ट्रेनाव पेन्ट्रि होनो नागिरा। पेन्ट्रिया जाबाय मोनसे कन्ट्रेक्ट सिस्टेमाव सोलियो, थेवबो जों केटारिंनि सिस्टेमजों जोङो प्लेटफर्माव लाखिनानै जाहोनाय बायदिसिना सुबिदानि खोथाखौ जोङो नोजोर बोनाय जादों बा खालामनाय जादों। किन्तु एसेबां बुरजा मानसिनि थाखाय जेराव जोंहा 3000 ट्रेनाव गाखोनांगौमोन प्राय 4000 मानसिया ट्रेनाव गाखोबाय, जों रावखौबो बादा होनो हाया। दा बेखायनो जों एडजास्टमेन्टआव फैनानै दिनै बयबो खस्थ' मोन्दों। किन्तु थांखिया जाबाय हारिनि थांखिया जाबाय महोत्सवखौ जाफुंहोनाय आरो थांखिया जाबाय बे महोत्सवआव भारतनि प्रधान मन्थ्रिया फैनांगौ, बाहागो लानांगौ आरो बर' हारिया जे अराय सोद्रोम सिभिलाइज्ड बर' हारिया जे अराय गोथां हारि प्रधान मन्थ्रिनि गेजेरजों देश आरो दुनियाव पाब्लिसिटि एटेनसन द्र आरो बयबो जोंखौ नोजोर बोनांगौ। जिहेतु बर'नि माखासे गाननाय जोमनाय मुवा बेसादफोरखौ जि आइ टेग मोनबाय, बेवहाय मा मोनबाय? GI इन्सट्रुमेन्ट, बेयाव मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट, ट्रेडिसनेल ड्रेस आरो ट्रेडिसनेल फुड 21टा बेयाव डिसप्ले खालामनाय जादों। प्राइम मिनिस्टारा बेखौ भिजिट खालायगोन आरो बिथाङा हास्थायोब्ला बे आइटेमफोरखौ बिथाङा टेस्टबो खालामगोन। मैया जोङो PMOनि अफिसारफोरजों रायलायदों, रायलायनानै बेखिनिखौ जोङो मिथिदों। नरेन्द्र मदिनिफ्राय मा आखा खालामबावो? मदि बिथाङा जोंनि थाखाय मा सानदों, मा मावनो नागिरदों, गोजोन आरो सान्थि गायसननायाव बिथांनि गोख्रों आरो गोथार आखाइ दङ आरो बेनो जोंनि मोनसे आसा आरो बे गोजोन गायसननायनि गेजेरजों दिनै बर' हारिखौ जोङो बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनो हागोन आरो बिथाङा जिखिनि बाथ्रा जोंनो होनानै गालांगोन बेनो जोंनि हारि दानायनि माखासे एजेन्डानि थाखाय गोनां बिथिं होननानै जोङो साननानै लागोन। गोजोन्थों।